दानि KTM बाइकखौ सलायनो मोनला बन्द जाबाय सरकारा बन्द खालामबाय बन्द होबाय माने KTM बाइकजों बिराद खारहोनानै एक्सिडेन्ट जायो बेनिखायसो एक्सिडेन्ट जानानै मानसिया थैयो आरो एक्सिडेन्ट जानानै मानसिया थैयो बेनिखायसो बे KTM बाइकखौ बन्द खालामनाय जाबाय आरो स्कर्पिय'बो सेस बेबो बन्द जाबाय बलेर'आबो बन्द जाबाय जोंना गारा दाथ' माहाजोनफोरा बागान गिदिर थानायफोरा माहाजोनफोरा सिन्था गैयालै मालाय बायनोबो हायो मा खालामनोबो हायो दा बे बलेर' बाइकखौनो रावबो बाहायला मोनला फिलाय गारि बलेर'आबो मोनगोन बै सुमु स्कर्पिय' बे सुमु स्कर्पिय'आ बेखौ मोनला बेनिफ्राय KTM बाइकआबो बेबो बन्द जाबाय आरसि बेनिखायनो सरकारा बन्द होदों अल इन्डियानाबो बन्द होबाय अल इन्डियानाव नरेन्द्र मदियाबो बन्द होदों बेनिखायनो मोजां फरायनांगौ फालतु फरायनाङा दे बेखायसो नोंसोरो बाइकखौ मोजां फरायनाय मोनबा बे KTM बाइकआ बन्द जायामोन नोंसोरो मोजां बाइकखौ फरायनो रोङा बेनिखायसो एक्सिडेन्ट जानायल' बेनिखायसो बे KTM बाइकखौ बन्द खालामनाय जाबाय बेनिखायनो सरकारानो बन्द खालामदों बेनिखायसो नोंसोर मानिनांगौब्रा मोजां फरायनांगौ खालि एक्सिडेन्ट जानाय थैलायनाय होमबालाय माथो फरायनायाबो गोरों जाला फरायनायानो गोरों ब्रेनाबो हामा जाबाय बेनिखायनो फरायनो हाला KTM बाइक नांगौ होननानै फरायनायफोरा फालतु खालामबाय KTM बाइक नांगौ होननानै फरायसाफोरा फालतु खालामबाय बेनिखायनो थाखाय KTM बाइकखौ बन्द खालामनाय जाबाय दायो मा बाइकआ सोलिगोन पालसार सुपार स्प्लेन्डार ग्लेमार आरो आपाचे स्कुटि आरो ग्लेमार प्लाटिना बाइकआलाय आरो बेफोरो सोलिगोन बेफोर सोलिला बेफोर गारिखौल' सोलिला सोलिला आरो NSआबो सोलिगोन बेखौबो आं NSखौबो आं मोजां मिथिमारा सोलिगोन ना सोलिला बेखौ आं मिथिला स्कुटि जिअ' बेबो सोलिगोन बेबो सोलिगोन दा KTM बाइकआ बन्द जाबाय नोंसोरनि थाखाय मोजां सलायनांगौ आरो फरायनोबो मोजां हेफाजाब सोलोंना लानांगौ मोजांनि थाखाय सोलों दे